खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा आरो बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुमा खुंनो थि खालामनाय जादों। फैगौ 27 आरो 28 डिसेम्बर खालारखालि सानैनि हाबाफारिजों गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोमनि सिङाव थानाय बग्रिगुरि बड' एमभि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा आरो बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुमाया नंगौ परमहंस शिवनारायण स्वामीनि गायसननानै गालांनाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ फोसावनानै गालांनाय सैथो सनातन ब्रह्म धोरोमनि एबा शास्त्रनि सान्थौफोरखौ सुबुं आरो मुलुगनि गेजेराव फोसावनो आरो गेवसारहोनो जयगनि गेजेरजों मुलुगाव गोजोन आबहावा सोमजिहोनो थाखाय सुबुंनि गेजेराव गियान बेरखांहोनायनि थांखि लानानै जथाय गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोमनि सिङाव थानाय बग्रिगुरि बड' एमभि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 27 आरो 28 डिसेम्बर 2025 खालारखालि खुंफुंनो थि खालामनाय जादों। ब्रह्म धोरोमखौ मुलुगाव गोसारहोनायनि थांखिजों खुंफुंनो लानाय हाबाफारियाव ओनसोलनि ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननि नुजाथिनायाव गेवलां मेलखौ बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होफैगोन आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि असिनि स्वर्गियारि बिथाङा बेजों लोगोसे थांखि जानाय बुंथिगिरि महरै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म आरो ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि जिल्ला परिषदनि सोद्रोमा पन्चायतनि सोद्रोमा बिथांमोना मैखोमै बाहागो लागोन होननानै गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि सुरेन नार्जारी बिथाङा फोरमायो। सिबिजाथाव गिबियावनो बाबानि चेनेलसिम गोजोन हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे नैबे फैबाय थानाय जोंनि 52थि बोसोरसालिया जथुमा बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आरो लोगोसेयैनो 22थि बोसोरसालिया जथुमा बोखावजाय जोंनि लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों लोगोसेयैनो 10थि बोसोरसालिया जथुमा जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जा मोनसे बोसोरारि जथुमा बे जथुमानि माखासे हाबाफारियाथ' दा मावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। लोगोसे दा जोंनि नैबे पेन्डेल लुनायनि हाबाफारियाबो दा जागायगासिनो दङ आरो लोगोसेयैनो जोंनि गासिबो नैबे रायजो राजा आइ आफामोनाबो जेरै मावनांगौ बेफोरबायदि साखाफारायै खामानियाव नांथाबगासिनो दङ। बेसेबांसो धोरोमारि थान्दैफोरखौ बाहागो बेयावथ' जोंनि जिल्ला हिसाबै जिहेतु जोंनि जिल्लानिनो जिहेतु बोसोरारि मोनसे अधिवेशन जाबाय नालाय बे अधिवेशना गासै जोंनि बेयाव नुजाथि फैनांगौनि हिसाबखौथ' जोङो 700 एबा 800नि गेजेराव पपुलेसना फैथारनांगौ होननानै जोङो माबा खालामनाय आसा दङ आरोखि जों। जिहेतुनाखि बोसोरसालिया जथुमा धोरोमनि बेलायाव मा आयदाखौ लानानै सावरायनाय जायो? धोरोमनि आयदायाव जों बेखौनो लानानै जे जोङो बोसोरै जों अधिवेशन खुंनाय जायो। जिहेतु मानसिनि बेलायाव थांना थानाय बेलायाव जोंनो माखासे धोरोमारिनि सोमोन्दै एबा धोरोमनि सोमोन्दै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों धोरोमनिफ्राय जों माखासे गियानखौ मोननो थाखाय माखासे जोङो मोननांगौ बाथ्राफोरखौ जों गुवारै मिथिनो थाखाय जों बे अधिवेशनखौ जोङो लानाय जायो। नैबे हाबाफारि बोसोरसालिया जथुमा बेवहायनो जे नोंथांमोना सोर आलासिखौ ओरैनो हांख्रायहरनाय आलासि हिसाबै? आलासि हिसाबैथ' जोंहा जोंनि गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां मुस्रि गेवलां अस्नि कुमार स्वर्गियारि आफाया बे नुजाथिफैगोन। बे साननैनि जानाखि जोंनि अधिवेशन बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो जानाखि अधिवेशन खुंनो जों थांखि लादों बेखौ जोङो
नांथाब नाजानायनि गेजेरजों जानाखि जोंनि जिल्लानि अधिबेसन बे जिल्लानि अधिबेसनखौ जों गोजोनै खुंफुंना हरनांगौनि थाखाय जोङो साखाफारा जानानै दंखायो। नैबे ओनसोलनि रायजो राजाखौ माबायदि बाहागो लाजानो लुगैयो जिहेतु नैबे ओनसोलनिफ्राय बे जायगायावनो खुंगोन जिहेतु ओनसोलनि बांसिन सुबुंफ्रा बाहागो लानांगोन बे बेलायाव मा बुङो? बे बेलायाव जों ओरैबायदि जोङो सावरायनानै दोनखादों जिहेतु जोङो बे मेलखौ आबुङै जाफुंसार जाहोनांगौ नालाय जोंनि माखासे जोंनि ओनसोलनिनो माखासे माहारियारि आफादफोरखौ जों लोब्बा लानानै जों सावरायलायनाय जाखादों गुवारैनो जिहेतु नांगौ समाव बिथांमोनाबो जोंखौ हाजासे सहयोग खालामगोन हेफाजाब खालामगोन आरो लोगोसे ओनसोलनि जोंनि एरियायावनो थानाय माखासे गुबुन गुबुन धोरोमारि आफादफोर दङ जे बिथांमोनखौबो जों लानानै सावरायदों जे बिथांमोनहाबो जेन नैबे हाबाफारियाव आबुङै हेफाजाब होगोनखौ बिथांमोनाबो खावलायदों।